फैयो नै जिंखा बारियाव जिंखाया माबायदि फिथाइ थाइदों नाय नै खर'आव नांलायबावदोंसो नै देरहांबाय बियो देरगासिनो दङ खोन्थालांसै आङो नै बेसेबां फिथाइ दङ नायबानो जाबाय नै दङ नै फानगासिनो दं कन्टिनिउ दैलिग फानगासिनो नै गांखं खाजागोन बे दाबो खाजाबाय जाजाबाय ओमफ्राय गोरलैद्रायाव फिथाइया रिदि रिदां बारजों गोलो मावलायथारदों नैलाय थमेन गासिबो फिथाइ बिराद थाइखायो दैलिग थाखा हाबखायो आरोलै दिनाव 500 थाखा खरिबाबो बारासो फानो दैलिग कुइन्टेल लकेल होनो आरो बेखौ जिरि आरो जाना बांसिन थायो बारा मानलाया खिन्थु थाइनायाव बा रिदि रिदां थाइखायो बेफोरो नै नाय नै बाब रिदि रिदां थाइखादोंलै नै फिथाइ गोजा आरो मथेथ' एसे खम माबाया मानलायाखैना मानलायैखाय एसे खम जादों आरो